माने बेटारि माने ट्रेक्टरनि गंनै बेटारि ओमफ्राय सेल्फ मोनब्रै ओमफ्राय जेसिबिनि बेटारि माने मोनायावहाय उन्दुलांनाय टाइमावहाय बे समावहाय सिखाव फैनानै जोंबो थाल मोनासै माबाया माने लाइनाबो बे समावहाय गाज्रि जादों डिस्टार्ब ओमफ्राय उन्दुलांबाय जोंबो ओमफ्राय उनावहाय एसे थिं गाबनाय बायदि आवाज मोनबायना उनावहाय मा जाखो साननानै एसे रुम सिंनिफ्राय आवाज हरबोनाय जादों होननानै आवाज हरबोनाय जादों ओमफ्राय बाहाय आंबो सिरि माने दरखौ लासै खेवगारबाय आरो ओमफ्राय लासै खेवनानैहाय जेब्ला ओरै बायहेरायाव ओंखारो ओमफ्राय मानसि ओंखारनाय खोनाबायना बिसोरो फुरा गारिखौ फुरा माने एक्सिलेटार गाब्रुनानै एकदम स्पिडआव थांबाय आरो ओमफ्राय खाथि खालानि मानसिफोरखौ फन खालामलाबाय ओमफ्राय बिसोरबो फैबाय सोलाबाय मा जादों ओमफ्राय बेटारि जेसिबिनि गंसे ट्रेक्टरनि गंनै ओमफ्राय सेल्फआ मोनब्रै आरो स्टार्ट होग्रा सेल्फ खावनानै लांबाय आरो सन्देह सोरखौ खालामदों सन्देहआथ' बाहायथ' मोनसे बिजनेस सेन्टार बायदि ओरैहाय केसार दं ओमफ्राय कुवारि ना मा होनो बेखौ ओरै अन्थाइनि बालानि ओरै लांलाय लाबोलाय डाम्पार साम्पार गारि खार थांलाय फैलाय माने सोरखौ माबा लाथ'नो जायोना ओमफ्राय बेजों लोगोसे मालाबा समाव मोनानि 10टा 11टा एरियानि सोरबा सोरबा लोंग्रा जाग्राबो थानो हागौ बेफोरखौ जों दायथ' होबाय थानो हाया आरो बेजों लोगोसे गुबुन हारिनिबो बेहाय आप डाउन जायोना बायदिसिना माने बिजनेस सेन्टार बायदि माबा जाहैबाय ओरै कुवारि थाहैबाय केसार दङ गारि गोलावफोरबो बिदिनो थांलाय फैलाय गारियाथ' मोनायाव अनेक खारो बेखौथ' थाल लाबाय थानो हाया आरो लामा खाथि जाहैबाय जोंना खेमाहाय बेखौ बोरैहाय दायथ' लाबाय थानो उन्दुलांनाय बे समावनो बेखौ थारगोन माने फल' खालामखानाय जागोन सिगांनिफ्रायनो बिराद आइडिया लाखानाय बिराद फल' खालामबाय थाखानाय जागोन आरो माने बेखौ नायनानै सुबिदा लानानै बिदि खालामबाय आरो बिसोर पुलिसनि एफआइआर होनो सानदों होनो नागिरदों दा होनो थांनो नागिरदों बे सोरनि होननानै बेयो क'क्राझारनि माबाया मेन मालिकआ ओमफ्राय दा एफआइआर होनोसै बे जायगाखौ मा होनो बेखौ ओरैनो मेन लिरनाया बर'नि लिभार लिरो ओमफ्राय रानिसुन्दिजों नांजाबबाय ओरैहाय दाबा बिल नांदेरबाय दाबा बिल ना दाउब' बिल बेंटल एरिया अन्थाइबारि एरिया आरो बेंटला मेन एरिया जाहैबाय ओमफ्राय बे जों थानाया बर'नि लिभार लिरनायाव लिरो रानिसुन्द्रि ओरै दाबा बिल बेबायदि आरो मा बुंहरगोन जाय खावना लांदों बिथांखौथ' हायोबा जुदि जेन'बा होफैफिनोबा मोजां ओमफ्राय जुदि आं मोनसे खावलायनो सानदों जेन'बा एरियाफ्राव बहायबाफोर सोरबा बेबायदि बेटारि माबाफोर ट्रेक्टरनि माबाफोर जुदि पार्ट्स फानोब्ला निउसफ्रावबा ओरैहाय कन्टेक्ट खालामलायनानै खोन्थाहरोब्ला मोजां जागोन ना माने दासान्दि बिराद सिखावफ्रा बांदों आरो बोरमाबो गोमादों खाथियावनो जों थानाय खाथियावहाय बेजों लोगोसे ओरै खोनानायाव दाउ खासिबो माब्रै गोमादों नामानो बेयावहाय बिथिंहाय दा बेफोरखौ नायोबाथ' सिखावा बांदों आरो बिरादनो मा गारिजों फैदों ओरैनो गारिखौ आङो टर्चआ माने चार्ज गैयामोन माने सुदोंमोन आङो ओमफ्राय एल्ट' नङाबा माबा जागोन मा होनोमोनलाय बेयो एल्ट' बायदि स्टाइल एल्ट' ओमफ्राय बोरैबा दंमोनलै आं बावबाय नामखौ खारमोनथाय बे दा पुलिसनाव थांसिगोन नोंथां औ एफआइआर লৈকে আমি মানে মোবাইল চোৱাৰ পিছত আমি অলপ ঘুমাইছোঁ ঘুমাৰ পিছত মানে কাৰেণ্টৰ লাইটে কাটি দিছে মানে কাটি দিয়াৰ পিছত গৰম লাগি আছে আমি উঠিলোঁ উঠি কিনে চালোঁ যে কাৰেণ্টটো গ'ল নেকি এতিয়া চাওঁ গাঁৱৰ এইফালে লাইটবোৰ আছে আমাৰ কেমৰটো নাই এতিয়া ৰাতি হৈছে জংঘলত কেনেকৈ লাইটটো ঠিক কৰিম ক'লোঁ কিবা হৈছে নেকি শ্বৰ্ট হৈছে আকৌ ৰাতিপুৱা ঠিক কৰি দিম তাৰপিছত আমি ৰাতি শুইছোঁ শুৱাৰ পিছত ৰাতি মোটামুটি মানে 12:30 1টামান বজাত মানে এটা শব্দ হ'ল মানে কিবা শব্দ হ'ল মানে কৈ আছে যে কিবা হৈছে নেকি ছাগলীটো কিবা হৈছে নেকি এনেকুৱা বুলি কৈ আছে তো কোৱাৰ পিছত মই মানে ঘৰৰ পৰা কৈছোঁ ঐ কোৱাৰ লগত ইয়াৰ পৰা মানে 2জন বা 3জন মানুহ আছিল মানে ইয়াৰ পৰা দৌৰি কেনে গাড়ীটো ষ্টাৰ্ট দি এক্সিলেটাৰ দাবাই কিনে গুচি গ'ল পিছে যোৱাৰ পিছত মানে লাইট মানে চাৰ্জো নাছিল লাইটত তাৰপিছত গুচি যোৱাৰ পিছত আমি ইফালে বিচাৰি আছোঁ পোৱাই নাই মানে সন্দেহ কি আছে সন্দেহটো এতিয়া আমাৰ মানে কি ইয়াৰ আশে পাশে আহি থাকে মানুহ চানুহ মানে কেতিয়াবা আহি কেনে কৈ থাকে কিছুমান মানুহ আহি যায় বেটাৰীবিলাক ডাউন হৈ আছে নেকি কেতিয়াবা বহি আছে চেল্ফবিলাক গুচি গৈছে আহে কিছুমান মানুহ আহি কেনে গুচি যায় এতিয়া মানে এইটোৱে মানে ফ'ল' কৰি কেনে মানে কালি ৰাতি আমাৰ কাৰেণ্টটো কাটি কেনে মানে এনেকুৱা কৰি দিলে এতিয়া আমি এইটো প্ৰশাসনৰ ওচৰত মানে আমি এজাহাৰ দিয়া নাই এতিয়া এফআইআৰ দিম এইটো দি কেনে মানে প্ৰশাসনক আমি দাবী জনাওঁ এইটো মানে উচিত তদন্ত কৰি যাতে এইটো মানে ওলাই দিয়ে মানে ঠিক আছে